Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा BTC ग्रेड 4 साख्रि ओंखारदों बेखौ मिथिखाबाय। दा बिनिनो फर्म फिलआप बोरै खालामनांगौ A to Z नोंथांमोना आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना नायनानै सोलोंनो हायो आरो एप्लाइ खालामनो हायो। दा बे ग्रेड 4 पस्टनि एप्लाइनि लास्ट डेटआ अफलाइनसो जादों बेनो जाबाय 21 सेप्टेम्बर दायो सोलिगासिनो दङ। दा बारा गोबाव टाइम गैया नोंथांमोना जाहाथे थाबैनो खालामना लायो। दा बोरै खालामनांगौ साबमिट जों A to Z आपडेट लाबोदों Bodo Job Infoआव आसा खालामो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला फैबाय थानाय समाव एडमिट आरो लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो अफिसियेल मोनसे साइटआव थांग्रोगोन BTC आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना बेयाव नटिसखौ होआखै। जाहोना जाबाय बे नटिसखौ होदों CSP निफ्राय होदों एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनिफ्रायसो होनाय जादों बेखायनो बेयाव होनाय जायासै। आसा खालामो जुदि बेयाव होयोब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन नाथाय CSB नि अफिसियेल माने CSB अफिसाव भिजिट खालामबा बे नटिसखौ नोंथांमोना मोनगोन। थ' बेखायनो जायफ्रा खाथि खालानि नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना सोंनानै ला जाहाथे जेबो प्रब्लेम जायाबादि। दा गोबाव खालामा जों नटिसखौ नायबावसै फिन खनसेबाव जाय नटिसआ ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङमोन दा बेखौनो जों दायो नायग्रोनोसै। दा बे जाबाय ससियेल मिडियायाव गोसारनाय अफिसियेल नटिस आरो बे पस्टआ टटेल 193 ग्रेड 4 हिसाबै साख्रि फैदों नाथाय मोनसे बाथ्रा नोजोर होनांगोन बेनो जाबाय डिपार्टमेन्ट वाइसआवसो साख्रिया फैदों अके स' बेखायनो डिपार्टमेन्ट वाइसआव पस्टआ बेबादि दङ बेखौ नायबानो जाबाय आरो क्वालिफिकेसन दङ दा फार्स्टनियाव नोंथांमोना जि मोनदों पियन लेभेलाव बा गुबुन दङ प्रसेसरबो दङ बेयाव मिनिमाम 10 पास खालामनांगोन। देन गाहायनि पस्टआव हमना ला नाइट चकिदाराव एबा चकिदाराव जगालियाव क्लास 8 पास खालामनाय जानांगोन होनना बुंदों आरो लास्टनिया जाबाय 10 पास लेभेलनि गासै पस्टआ 191 बेनिफ्राय 02 दाजाबनानै गासै 193 बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। दा प्रिभियास भिडिअआव गोबांथार कमेन्ट्स फैदों जे सासेया मोननै मोनथाम पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। दा थांनाय बाराव डाइरेक्ट जोंहा ग्रेड 4 एप्लाइ खालामदोंमोन नाथाय दायो माने जोंहा सासे सानै साथाम एबा मोनथाम पस्टआव खालामनो हागोन ना हाया गोबांथार माने क्वेरिज जादों। दा बेयाव लिरनाय गैया डाइरेक्ट जे ग्रेड 4 होननानै नाथाय मोनसे बाथ्रा ग्रेड 4 होसै होननानै माने डिपार्टमेन्ट होदोंना स' बेखायनो डिपार्टमेन्ट वाइसआवसो जों एप्लाइ खालामनांगोन जुदि आंनि साननाया ग्रेड नङाबा अके बेनो जाबाय ग्रेड 4 आव। दा बेवहाय गोबांथार माने डिपार्टमेन्ट होदों नालाय बेखायनो डिपार्टमेन्ट वाइसआवसो जोङो माने एप्लाइ खालामनांगौ जागोन। जुदि मोननै मोनथाम खालामनो गोसो दङबा जानो हागौ नोंथांमोना डाबल एप्लाइ खालामनो हागौ बेनो जाबाय डिपार्टमेन्ट वाइसआवहाय। स' बेनि सायाव जायफ्रा लकेलिटि CSB खाथियाव दङ नोंथांमोना जाहाथे कन्टेक्ट खालामो एबा सोङो। दा बेयाव जेबो हेल्पलाइन नाम्बार गैया अके दा बेखायनो सोंहरनो डिटेल्सखौ मोनासै आरो बेयाव जों नायना मिथिखागौ जे माखासे डिपार्टमेन्टनिसो साख्रि नालाय बेखायनो डिपार्टमेन्ट वाइसआवसो जानो हागौ जोङो एप्लाइ खालामनांगोन। देन बैसो 18 निफ्राय 43 इयार्ससिम जोंनि ST हागोन। अफिसियेल एड्रेसा बेनो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। बिनिफ्राय मोनसे खामाव नोंथांमोना सिङावहाय मोनसे लेफाफा हरनांगोन सेल्फ एनभेलप होनना बुङो बेयाव पस्टेल स्टाम्प थाइबानि नोंथांमोना स्टाम्पना हरथारनांगोन। स' बेनिफ्राय बे खामनि सिङाव जि डकुमेन्ट्स दङ नोंथांमोना गासैबो हरनांगोन जेरै IPO बेनिफ्राय चालान जा एबा IPO जा बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाय डिटेल्स गासैबो नोंथांमोना हरनांगोन। दा नोंथांमोना ओरैबायदि IPO दानोबा पस्ट अफिसाव दानबानो जाबाय आरो चालान दानोबा क'क्राझारावल' बियो जागोन अके जोंनि STफ्रा 100 नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनांगोन। देन नोंथांमोननि माखासे इजि लाबोदों आं बेखौ जाहाथे नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लायो। नन बिटिआरआ बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा अनलि बिटिआर केन्डिडेट्स बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव अरेल टेस्ट लागोन। स' दानिया इजि जानायनि बेयाव माखासे आं बेबायदि फर्मेट खालामबाय नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना ला जास्ट एग्जाम्पल होदों बे पस्टआ जाबाय ग्रेड 4 हिसाबै आरो फैदों CSB अफिसनिफ्राय एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनिफ्राय फैदों BTC निफ्राय टटेल पस्टआ 193 मिनिमाम फरायनाय क्लास 8 पास बेखौ जास्ट नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। बेनिफ्राय नाम्बार 7 खौ नोंथांमोना एड्रेसखौ जाहाथे मोजां नायो बेयावसो नोंथांमोना पस्ट अफिसाव माने हरनांगोन नालाय पस्टिं खालामनानै बेखायनो बे एड्रेसखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो। दा बेनिफ्राय एप्लाइ फर्मआ बेनो फर्मेटआ बेनो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आं दा बावैनो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना जाहाथे बेखौ लानो हायो आरो वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैबा नोंथांमोना जाबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। दा जोङो पस्ट एप्लाइ फर होनदों जे नोंथाङा मा पस्टआव एप्लाइ खालामगोन। दा जों मोनदोंमोन पियन मोनदोंमोन चकिदार मोनदोंमोन प्रसेस सार्भार मोनदोंमोन बेखौ नोंथांमोना बे बक्सआव लिरनांगोन। दा जोंहा थांनाय बाराव BTC सेक्रेटारियाव जि ओंखारदोंमोन डाइरेक्ट ग्रेड 4 स्टाफ ओंखारदोंमोन ना दा बेखायनो जों डाइरेक्ट ग्रेड 4 होदोंमन नाथाय बेयाव मोनसे जोंहा डिपार्टमेन्ट वाइस ओंखारदों नालाय बेखायनो सेकेन्ड नाम्बाराव नेम अफ डिपार्टमेन्ट होनना बुंदों। दा डिपार्टमेन्टआ जों मोनदोंमोन जेरै हेन्डलुम मोनदोंमोन बा जोंहा मोनदोंमोन हमना ला फरेस्ट मोनदोंमोन प्लास नोंथांमोना मोनदोंमोन WCD मोनदोंमोन आरो लोगोसे गोबांथार सइल कनजारभेसन मोनदोंमोन। बेयावनो नोंथाङा बबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामगोन बेखौसो बेयाव मेनसन खालामनांसिगोन। जुदि ग्रेड 4 ल'बा डाइरेक्ट जों ग्रेड 4 खालामनाय लोगो लोगोनो गासैबो पस्टआव इलिजिबल जागौमोन। दा बेखायनो आं सानदों नोंथांमोना जुदि मोननै मोनथाम खालामनो गोसो दङबा डिपार्टमेन्टखौहाय नोंथांमोना एक्सट्रा खालामनांगौ बेबायदि कन्डिसन जाना दङ। देन 3 नाम्बाराव स' 3 नाम्बाराव बेयाव नोंनि नाम मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं नोंथांमोना ब्लक लेटारजों नोंथांमोना केपिटेलाव लिरनांगोन स्मलाव दा लिर अके नङाबा रिजेक्ट जागोन।
So दानिया नाम्बार 4 फैबाय बेनो जाबाय फादार्स नाम ओके फादार्स नामखौ होदो आरो जायफ्रा हाबा जाफैबाय नोंथांमोना जुदि फिसायनि नामाव ट्रेन्सफार जाबायबा नोंथांमोना बाव हासबेन्ड नामखौहाय होनो हागोन ओके बे जाबाय नोंथांनि डकुमेन्ट्सनि सायाव सोनारसिगोन देन नाम्बार 5 आव एड्रेस फैबाय बेनो जाबाय पार्मानेन्ट जि नोंनि पार्मानेन्ट एड्रेसा बेखौ नोंथांमोना होनांगोन बेखायनो फार्स्टआव डिस्ट्रिक्टखौ होदो नोंथांमोना बेयाव देन बेनिफ्राय पिन क'डखौ नोंथांमोना होदो So बेनिफ्राय गोजौआव भिलेजखौ होदो एबा गामिखौ होदो बेनिफ्राय पोस्ट अफिसखौ होदो आरो लोगोसे पिएसखौ होदो स्टेटखौ नोंथांमोना होनो हासिगोन जेसेबांनो जायगा थायो नोंथांमोना नांगौ डाटाखौ नोंथांमोना सोनो हागोन आरो प्रेजेन्ट जुदि पार्मानेन्टजों सेमब्ला नोंथांमोना सेम एड्रेसखौ जाहाथे बेयाव लिरनो हायो दा प्रेजेन्टआ जाबाय टेम्परारि नोंथांमोना जेराव दं बेखौबो लिरनो हागोन माने नोंथांखौहाय माने बबेयाव लोगो मोनगोन बेखौ सोंनाय जादों बेखायनो प्रेजेन्टखौ बबेयाव थायो नोंथांमोना होनो हागोन ओके बे जाबाय सेम प्रसेस नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन So दानिया नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि स्टेटास डेट अफ बार्थखौ नोंथांमोना होदो नोंनि बैसोआ मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौनो होनांगोन एडमिटजों गोरोबनांगोन मानोना भेरिफाइ खालामो नालाय कमिउनिटियाव नोंथांमोना बर' होना होदो ओके बर' होबानो जाबाय एबा बर' कसारिबो होनो हागोन दा नाम्बार 8 आव मेरिड आनमेरिड स्टेटासखौ नोंथांमोना बेयाव होदो आरो नेक्स्टआव सेक्सआव मेल फिमेलखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो टिक मार्क होबानो जाबाय मेल बा मेलावहाय कास्टखौ नोंथांमोना एसटी आव होदो ओके देन रिलिजनाव नोंथांमोना धोरोमखौ होदो हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम जि दङ बेखौ नोंथांमोना होबानो जासिगोन 10 नाम्बार फिजिकेलि हेन्डिकेप बा येस होदो बेनिफ्राय जुदि नङाबा नोंथांमोना बेखौ नो होनो हागोन प्रेजेन्ट अकुपेसनाव मा दङ इफ एनि जुदि गैयाबा नोंथांमोना निल होनो हागोन आरो दङबा जि दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे माने लिरना होयो देन ट्रेजारि चालानाव एबा आइपिअ बेखौ मा दानदों नोंथांमोननि सायाव थाबाय बेखौ सेलेक्ट खालामदो आइपिअ बा आइपिअ नोंथांमोना टिक मार्क होबानो जाबाय आरो माब्ला दानदों बिनि डेटखौ होदो आरो बबेयाव दानदों नोंथांमोना प्लेसखौ जाहाथे बेखौ होयो ओके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे होनानै लायो आरो बेनिफ्राय आइपिअ आरो चालानखौ नोंथांमोना जेरेक्स कपिया जानाय नङा अरिजिनेलखौ नोंथांमोना हरथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाबा हराबा डाइरेक्ट नोंथांमोना रिजेक्ट जागोन देन फैबाय क्वालिफिकेशन डिटेल्स ओके आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोननै अप्शन दङ केटेगरि बेनो जाबाय जोंहा मोनदोंमोन क्लास 8 पास लेभेलनि मोनसे मोनदोंमोन आरो लोगोसे 10 पास लेभेलनि मोनसे मोनदोंमोन दा बेयाव माखासे फारागथि दङ आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा फैबाय जोंहा फरायनायनि सायाव दा ओरैबायदि जागोन नोंथांमोना फार्स्टआवनो क्लास 10 पासनिफ्राय जि दङ नोंथांमोना बेयाव होलांनो होदों ओके अनवार्ड्स होदों नालाय बेखायनो बुजिबाय 10 पासनिफ्राय जेसेबांनाखि फरायनाय दङ बे पोस्टआव इलिजिबल जायो आरो जुदि इन केस अफ जुदि सोरबा क्लास 8 ल' फरायनाय दङबा नोंथांमोना आन्डार मेट्रिक बा क्लास 8 नि डिटेल्सखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन आरो साबजेक्टआ मा दंमोन हाइ स्कुलाव बेखौ होनांगोन बर्डआ जाबाय नोंथांमोना सेबा जागोन पार्सेन्टआ जि मोनदोंमोन क्लास 8 लेभेलाव एबा 9 आव बेखौ होदो इयार अफ पासिंखौ माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो बेनिफ्राय डिभिजनखौ नोंथांमोना फार्स्ट सेकेन्ड थार्ड जादोंमोन बेखौ होदो दा जुदि जोंहा 10 पास जाबायबा 10 पासनिखौ फार्स्टआव नोंथांमोना ए नाम्बाराव लिरनांगोन HSLC होदो बेनिफ्राय साबजेक्टआ मा दं क्लास 10 आव बेखौ होदो बर्डआ जाबाय सेबा थाबाय सेबानिफ्राय बा बेनिफ्राय सेन्ट्रेल नोंथांमोना गावनिखौ होदो बर्डखौहाय पार्सेन्टखौ होदो 10 पासनिखौ आरो बबे सनावहाय पास जादोंमोन बेखौबो होदो आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड मा जादोंमोन डिभिजना बेखौ होदो बि नाम्बाराव HS दङबा HS खौ होदो थिग बेबादिनो सि नाम्बाराव डिग्री दङबा BA BCom नोंथांमोननि BSc जि दङ बेखौ होनानै सेम टु सेम साबजेक्ट बेनिफ्राय बर्ड पार्सेन्ट इयार डिभिजनखौ होदो जुदि सोरनाबा जुदि मेजर दङबा मेजरखौ डाइरेक्ट नोंथांमोना लिरना होनो हागोन बेनो जाबाय डिग्री लेभेलाव अके देन बेनिफ्राय आइआव नोंनि नाम थाबाय देन सिगनेचारा नोंथांमोना फुल सिगनेचार होनांगोन मबाइल नाम्बारा एक्टिभ थानायखौ होनांगोन मानोना नोंनाव कल फैगोन नालाय बेखौ नांगौ जायो बेखायनो एक्टिभ थानाय फन नाम्बारखौ होदो देन फर्म साबमिट खालामनाय डेटखौ नोंथांमोना बेयाव फिलआप खालामदो दानिया फैबा लास्ट जोबनायाव बेनो जाबाय डकुमेन्ट्सआ मा नांगोन दा जों नाम्बार 1 आव मेट्रिक सार्टिफिकेट एडमिटआ जेरावनाखि बार्थडे थानाय बेखौ होनांगन बैसोनि थाखाय आरो बे गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेट थाबाबो नोंथांमोना जागोन ओके खालि नोंथांमोना बार्थडे थानाय जानांगौ सेकेन्डआव कास्ट सार्टिफिकेट इफ एनि अनलाइन जा अफलाइन जा बेनो सोलिगोन ओके देन सि नाम्बारा जोंनि एसटिफ्रा जोंनि बर'फ्रा नाङा खालि जोंहा एसटि सार्टिफिकेट थाबानो जागोन जुदि जेनेरेल कोटा बा बिटिसि सार्टिफिकेट एबा बिटिसिनिफ्राय नांथारगोन कम्पालसरि बाट जोंनि बर'फ्रा बेयाव नाङा फिजिकेल हेन्डिकेप बा नोंथांमोना हरफादो रिजार्भेसन दङ 4% मोनो गभर्नमेन्टआव देन फैबाय इ नाम्बाराव इडुकेसनेल क्वालिफिकेशन नोंथांमोननि मेट्रिकनिफ्राय जि दङ नोंथांमोना लिरदोंमोन बेखौ हरफाजोबनांगोन आरो ट्रेजारि चालान आरो लोगोसे आइपिअ दङ अरिजिनेलखौ नोंथांमोना हरनांगोन एन्ड गांनै फट'कपिस नोंथांमोना सेल्फ एटेस्ट होनानै हरथारनांगोन बेखौहाय नङाबा रिजेक्ट जागोन होआबा देन थाइबानि पस्टेल स्टाम्पआ सेल्फ एनभेलपाव नोंथांमोना फिसा लेफाफा खामावहाय स्टाम्पना हरफादो सिङाव सोनानै आरो लोगोसे सायावथ' खाम थाखाबाय बेखौ स्पिड पस्ट खालामदो एबा नोंथांमोना अजन वाइसआवहाय बेखौहाय रांखौहाय लानाय जायो पस्ट अफिसाव आदार्सआव जि दङ आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय स्पर्ट्सनि डिप्ल'मा NCC एबा नोंथांमोननि कालचार एबा जि नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट दङ एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट जि दङ बेखौ नोंथांमोना हरफानो हागोन आरो देन
only official use दङ बेखौ जोङो जेबो खालामनाङा लिरनाङा बिथांमोननि सिबि अके बेखौ जों बुजिबाय दा बेनि गासैबो डिटेल्सखौ मोनजोबबाय आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन माबा मोनसे फिसा गोरोन्थि खालामबानो डाइरेक्ट रिजेक्ट जायो बेखायनो 8 फिट मोना दा बेनो जाबाय बिटिसि साख्रिनि एप्लाइ प्रसेस ग्रेड 4 हिसाबै आरो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला सेक्रेटारि पस्ट फैगोन बिसिडिसि आव नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन दा जायफ्रा दायो भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव